खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 8 एप्रिल 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे बेबायदिनो सानफ्रामबोनि निउस आपडेटखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला आंनि इउटुब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटिखौ साबस्क्राइब खालामगोन होनना आसा खालामनाय जाबाय। बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ बर' थुनलाइ आफादनि गोदानै बिबान मोननाय मावफुं आफादनि बिबानगिरिफोरा बिबान लानाय आरो समायखिरा लानाय हाबाफारि लानाय जाबाय। नंगौ, मैया गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरा क'क्राझार सोहोराव थानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' रुपनाथ ब्रह्म नब्लाङाव समायखिरा आरो बिबान आजावनाय हाबाफारिखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारिनि गेजेरजों गोदानै सायख'जानाय आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि आरो गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे गासै 9 मावफुं सोद्रोमा बिबानगिरिफोरा समायखिरा आरो बिबान आजावनाय जायो। फारसेथिं बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि बादग' आफादगिरि थरेन बर', बारग' गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव हाबाफारि। मिथिनाय बायदिब्ला आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा मोनसे जोबोद गोजोनथाव हाबाफारि लानाय जादों, जेराव मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव देहायारि नोरजिया सुबुंफोरनो गावसुंथाना थानांगौनि थाखाय गासै 24 सा सुबुंफोरनो इ-रिक्सा गारिखौ राननानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिबावनाय बायदिब्ला गासै 100टा बे इ-रिक्साखौ गासै बिटिआरआव थानाय बेंगुरा सुबुंफोरनो राननानै होनाय जागोन होननानैबो मिथिबावनाय जादों। कर'ना भाइरासखौ लानानै फिन माखासे बिथोन मिरु सरकारनिफ्राय। मिथिनाय बायदिब्ला दायो कर'ना भाइरासआ गोदान महर लानानै एसियानि सा-सोनाब ओनसोलाव गोबां बारायग्लाबफिननो हमदों, जेराव गासै एसियानिनो भारतआव बांसिन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि थांनाय 28 साननि रिपर्टखौ नायोब्ला गासै बुहुमावनो भारतआव बांसिन, जेराव 28 सानाव गासै 680% बांदों आरो थैनायनि अनजिमायाबो बांगासिनो दं होनना बुंथिदों। जायखौ लानानै मिरु सरकारा सावस्रि बिफाननिफ्राय रायजो सरकारफोरनिसिम सांग्रां जानो थिनदों आरो कभिडजों जुजिनो थाखाय साग्रिद जानानै थानो थाखायबो खावलायहरनाय जायो एबा बिथोन हरनाय जायो होनना मिथिनो मोनबावनाय जादों। जरहाट इन्जिनियारिं कलेज हस्पिटालाव सासे फरायसानि गोथै सह' मोननाय जादों। दासिमाव मिथिनाय बायदिब्ला फरायसाखौ सा निहाजुल निहाज 26 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनाय जादों आरो गोथै सह'खौ 5 नं हस्टेलनि 509 नम्बर खथानिफ्राय बोखांनो हायो होनना मिथिदों। मिथिबावनाय बायदिब्ला जाथाया फुङावनो जादों आरो थैनाय फरायसानि न'खौ गुवाहाटीनि मिर्जायाव होनना मिथिनो मोनबावनाय जादों। नाथाय बे जाथाया माबोरै जाखो एबा बे जाथाया माबोरै जानो मोनखो बेनि गासै डिटेल्सफोरखौ नैबे खौरांखौ लिरजासिम मिथिथ'नाय जायाखै। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाखौबो बेबायदि दायजों सरजाबफानो नाङा। बिथाङा सासे सैथोबादि मानसि। बिथाङा रायजोनि आरो हादोरनिनो हाबा मावगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों श्रीरामपुर बियाबनि एमसिएलए सजल कुमार सिंह बिथाङा। दायो बिटिआरआव बिसायख'थिखौ लानानै गोबां बायदि राजखान्थि हान्जाफोरा एमसिएलए बिथांखौ बायदि सिन्डिकेटजों लोब्बा दं होननानै बुंनायखौ लानानैनो मैया मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों। मिथिनाय बायदिब्ला गुबैयै बे दायखौ बिपिएफनि राजखान्थि दोलोआनो बुंदों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव बेबायदि सिन्डिकेटजों 100% आंहा लोब्बा गैया होनना बिथाङा बुंथिना होबावो आरो जेबो फोरमान गैयालाबानो बुंनो नाङा होननाबो एमसिएलए बिथाङा बुंथियो। मख'जाथावदि बेबायदि दायजों बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौबो लोब्बा खालामनो नाङा, मानोना बिथाङाबो बेबायदि जेबो लोब्बा गैया होननानैबो बुंथिबावो। बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। जाथाया जादों दाखालि बावैसो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बिजनीनि साथेनगुरि आरो फानबारियाव जानाय बिपिएफनि रेलियाव रायजो राजाफोरखौ इउपिपिएल आरो एबसुआ थांनानै होबथादों होनना अजद होदोंमोन।
मिथिनाय बायदिब्ला दायो बेबायदि नंखाय अजद होनानै मुं सुलायबाय थानायनि थाखायनो मैया बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों दि जों दुलाराय बर' फरायसा आफादा सोरनिबा मेल मिटिंआव थांनायखौ होबथायाखै आरो होबथानायनिबो सोंथि फैया होनना बुङो। लोगोसे बेबायदि नंखाय अजद होनायखौ दुखु मोननाय फोरमायो आरो बे बाथ्रानि फोरमानखौ 7 साननि गेजेरावनो बिपिएफ हान्जाखौ होनो खावलायो आरो हायाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।